हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै जों नोंथांमोनखौ जोंहानि माइ गायनायखौ दिन्थिगोन। थ' दे बिदिब्ला भिडिअसिम जोंहा सालांनो फैदो दुब्लियाव। नैया सा लादो। जोङो साहाखौ लानानै सफैबाय। नै बेनिफ्राय माइ गायगासिनो दङ। जोंहानि आब', बाजै, नानि दङ, ओमफ्राय गामिनि बाजैमोन दङ। ओमफ्राय नै बियो जिरायगासिनो दङ, माइ गायनायखौ नाहरगासिनो दङ। बे लाइना रङियानिफ्राय नाहरलगुन थांगासिनो दङ। दा बे रङियानिफ्राय फैगासिनो दङ ट्रेना। दा बियो नाहरलगुन मोनहैगोन। बेनिफ्राय नै माइ गायग्राफोरा बेखौ मा खालामनानै होदों, उनथिंजाय हाब्रुसारना होदों नै बाजैमोना। दङ, बेदर जादों, बाय होदों। मादै दङ, नै जोंहानि बाजैया मिनि मिनि ओंखाम जागासिनो दङ। दाउजों सबायजों। जोंहानि आइ माइ गायग्राफोरनो ओंखाम रानदों, ओंख्रि रानदों। बयलार ओंखामा गैला, नै ओंखामा गैला। सबाय ओंख्रिमोन, दाउजों सबायजों माइ गायनायफोरनो। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जोंहानि माइखौ गायजोबनानै फैबाय। बेनिखायनो बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, सिबिनाय थाबाय। दायो बिथांमोनखौ ओंखामखौ मोजाङै जानो होथोंसै। गोजोन